हेलो लोगोफोर नोंथांमोनखौ दिनैनि गोदान भिडिअ बरायबाय। दिनै आं नोंथांमोननि सिगाङाव मोनसे इम्पर्टेन्ट भिडिअ लाना फैदों दै। बेनो जाहैबाय आधार कार्डआव भुल जानाय नेम, एड्रेस, डेट अफ बार्थ, फादार नेम बेफोरखौ माबोरै गाव गावनि मबाइलाव सोलायनो हायो ना हाया बेखौ आं दिनैनि बे भिडिअनि गेजेरजों लाना फैदों लोगोफोर। आरो लोगोसे गोबां मानसिना जे रेजिस्टार मबाइल नाम्बारा बा सिगांनि पुराना मबाइल नाम्बारखौ लाला बा गोमाबाय थैबाय, दायो गोदान मबाइल नाम्बार चेन्ज खालामनांगौ, आधार कार्डआव आपडेट खालामनांगौ, बेफोरखौ गाव गावनि मबाइलाव खालामनो हायो ना हाया दिनैनि बे भिडिअनि गेजेरजों आं लाना फैदों लोगोफोर। बेनिखायनो नोंथांमोना भिडिअखौ जागायनायनिफ्राय जोबनायसिम स्किप खालामालाबा नायलांबाय थादो। जायफ्रा चेनेलाव गोदान अन्नानै बे बड' मिक्सचार इउट्युब चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय। बेबायदिनो लेटेस्ट बर' रावजों भिडिअ मोनबाय थानो हागोन। आधार कार्ड कारेक्सन खालामनो थाखाय नोंथांमोना गुगोल बा क्रम ब्राउजाराव थांनांगोन दै। दायो आङो बेवहाय गुगोलाव फैबाय आरो बेयाव बेबायदि टाइप खालामना होनांगोन नोंथांमोना UIDAI बेखौ टाइप खालामनानै सार्च खालामना होबानो जागोन। सार्च खालामखांनायनि उनाव बेयाव फार्स्ट अप्शन UIDAI नुदोंना, बेयाव क्लिक खालामना होदो। बेनिफ्राय नैबे लेंगुवेजखौ इंलिसाव सेलेक्ट खालामना होबानो जाबाय। बेयाव आं सेलेक्ट खालामबाय। दायो बेबायदि पेज गेवबाय। बेनिफ्राय एसे स्क्रल खालामनानैहाय बेयाव नोंथांमोना नुनो हादों आपडेट आधार होनाय आरो नैबे गाहायाव नोंथांमोना नुनो हादों आपडेट डेमोग्राफिक डाटा एन्ड चेक स्टेटास। बेवहाय क्लिक खालामना होनांगोन। बेनिफ्राय बेवहाय बेबायदि गेवबाय। दायो नोंथांमोना नैबेयाव लेफ्ट साइडआव गोजौआवहाय नुदों डकुमेन्ट आपडेट। बेयो जाहैबाय जायफ्रानाखि दासिमबो आधार कार्डखौ आपडेट खालामाखै, नोंथांमोना बेवहाय क्लिक खालामनानै आपडेट खालामनो हागोन दै। आरो बिनि थाखाय आं अलरेडि भिडिअ आपल'ड होनानै दोनखादों, नोंथांमोना थांनानै नायनो हागोन। नैबे जाहैबाय डाउनल'ड आधार। नोंथांमोना बेनिफ्राय नोंथांनि आधार कार्डखौ डाउनल'ड खालामनानैबो लानो हागोन। दानिया जोङो आधार कार्ड कारेक्सन खालामनो नालाय नैबे गोजौआवहाय नैबे लगइनआव क्लिक खालामनांगोन। दानिया बेवहाय बेबायदि मोनसे अपसन ओंखारफैबावबाय। बेवहाय नोंथांमोना इन्टार आधार नाम्बार होनदों, बेवहाय नोंथांनि आधार कार्डखौ होनांगोन आरो बेवहाय नैबे नुनाय केपचाखौ बेयाव होनानै नैबे लगइन उइथ OTP होनाय दं, बेयाव क्लिक खालामनानै नोंथांनि रेजिस्टार मबाइल नाम्बाराव मोनसे OTP थांगोन, बेखौ होनानै लगइन खालामनांगोन। दायो आं बेखौ होनानै खोन्थानि। दायो आङो बेवहाय आधार नाम्बार आरो केपचाखौ होबाय। दायो आङो लगइन उइथ OTP बेयाव होनोसै। दायो नोंथांमोना नुनो हादों इन्टार सार्भार एरर, थारमाने जेब्लानाखि नोंथांमोना गिबि खेबनि थाखाय लगइन खालामगोन बेबायदिनो एरर देखायगोन दै। बेखौ नोंथांमोना बेक थांफिननानै नोंथांमोना आधार नाम्बार केपचाखौ होफिननानै लगइन खालामबानो जागोन। आङो बेक थांफिननानै होफिनबाय। दायो OTP फैबाय, आङो बेयाव OTP होबाय। दायो आं लगइनआव क्लिक खालामनानै होबाय। दायो बेवहाय बेबायदि मोनसे सेम दहाय बायदि ओंखारबावबाय। बेवहाय गोबांथार अपसन नुदों। नोंथांमोना नैबेवहाय डकुमेन्ट आपडेट होनाय नुदों, बेवहायबो फैनानै नोंथांमोना आधार कार्डखौ आपडेट खालामनो हागोन। आरो नैबे सेकेन्डआवबो डाउनल'ड आधार होनाय दं, बेयावबो नोंथांमोना नोंथांनि आधार कार्डखौ डाउनल'ड खालामनो हागोन। बेबायदिनो गोबांथार खामानि मावनाय अपसनफोर दङ, नोंथांमोना बेयाव मावनो हागोन। आरो नैबे गोजौआव नुदों नोंथांमोना जे आंनि प्रफाइल फट', बेवहाय नोंथांमोना जुदि क्लिक खालामो अब्ला नोंथांनि आधार कार्डआ फार्स्ट पेजआ श' जागोन। बेनिफ्राय नोंथांमोना प्रफाइल फट'आव क्लिक खालामना होफिनदो। दानिया आधार कार्ड कारेक्सन खालामनाय नालाय दानिया नैबे नोंथांमोना नुदों राइट साइडआवहाय गोजौआवहाय आधार कार्ड आपडेट होनाय, बेवहाय क्लिक खालामना होनो नांगोन। बेयाव क्लिक खालामखांनानै बेवहाय मोननै अपसन बेबायदि ओंखारबावबाय, आपडेट आधार अनलाइन मोनसे आरो मोनसेया हेड अफ फेमिलि। जोंनो बेखौ नाङा, जोंनो आपडेट आधार अनलाइन बे लेफ्ट साइडनिखौ जोङो बेवहाय क्लिक खालामनानै होनो नांगोन। बेनिफ्राय बेयाव बेबायदि अपसन ओंखारबावबाय। दानिया गाहायथाराव स्क्रल खालामलांनानै गाहायथाराव दङ प्रसिड टु आपडेट होनाय, नोंथांमोना बेवहाय क्लिक खालामनानै होनो नांगोन। दानिया बेबायदि गेवबावबाय दै। बेवहाय नोंथांमोना मा चेन्ज खालामनो बा आपडेट खालामनो गोसो जादों बेवहाय ओंखारबाय, नोंथांमोना नायनो हागोन। बेवहाय फार्स्टआव दं जाहैबाय नेम आरो राइट साइडजों होनाय दङ टु आपडेट्स लेफ्ट, माने नोंथांमोना बे नेमखौहाय नोंथांनि नामखौ खेबनैनि बारा सोलायनो हानाय नङा दै, नोंथांमोना खेबनैल' चेन्ज खालामनो हागोन। आरो सेकेन्डआवहाय डेट अफ बार्थ, नोंथांमोना डेट अफ बार्थखौहाय बाव 1 आपडेट लेफ्ट होनाय दं, नोंथांमोना खेबसेल' सोलायनो हागोन, खेबसेनि बारा नोंथांमोना सोलायनो हानाय नङा। आरो थाराव दं जेन्डार, गोबां मानसिना जेन्डाराबो मा हौवासा ना हिन्जावसा, हिन्जावसा ना हौवासा बेबायदि फैनाय थायो दै, नोंथांमोना बेखौबो खेबसेल' सोलायनो हागोन। आरो लास्टआव दं जाहैबाय नैबे एड्रेस, नोंथांमोना बेखौ बाव होनाय दङ नो लिमिट, नोंथांमोना गोसोनि बारे बार नोंथांमोना बेखौ सोलायबाय थानो हागोन दै। नाथाय बिनि थाखाय 50 रुपिस नोंथांमोना पेमेन्ट दानो नांगोन दै, बेखौ आं दा खोन्थागोन लास्टआवहाय। नाथाय खोथाया जाहैबाय लोगोफोर, बेवहाय नोंथांमोना मबाइल नाम्बार नुवाखै, थारमाने बेवहाय बिथांमोना मबाइल नाम्बारखौ चेन्ज खालामनो हानाय अपसनखौ होआखिसै दै। नोंथांमोना दायो मबाइल नाम्बारखौ नोंथांनि मबाइलजों सोलायनो हानाय नङा दै लोगोफोर, बेयाव होनाय दंखायो नै, आरो बेवहाय मबाइल नाम्बारनि अपसन नुवाखै नोंथांमोना। बेनि थाखायनो जुदि नोंथांमोना मबाइल नाम्बार सोलायनोबा
आधार कार्ड सेन्टार बा आधार कार्ड जेरावनोखि आधार कार्ड बानायो सेन्टार नोंथांमोना बेवहायसो थांनानै बानायहैनांगोन दै बेखौ आं नोंथांमोननो खोन्थाहरखाबाय दायो लोगोफोर आरो बेयाव नैबे जे नेम डेट अफ बार्थ आरो नैबे जेन्डार बेखौ आं नै क्लिक खालामदों लोगोफोर क्लिक खालामबाबो जाया नै लोगोफोर थारमाने दायो मोनसे आधार कार्डना टाइम थायो दै लोगोफोर दायो बे आधार कार्डआव नेम आरो डेट अफ बार्थ आरो जेन्डार बेखौ सोलायनो हानायनि टाइम जाथ'वाखै दै लोगोफोर नोंथांमोना बे भिडिअखौ बेसे गोबावजों नायदों नोंथांमोना चेक खालामबाय थाबानो जाबाय बिथांमोना टाइम होनानै दोनो बे टाइमा जोबबा बिथांमोना जे आधार कार्डनि बे नेम सोलायनाय बेखौहाय इनेबल खालामनो हागोन बा सोलायनो हानाय टाइमखौ होना होगोन दै लोगोफोर नोंथांमोना चेक खालामबानो जाबाय दायो आङो बेवहाय एड्रेसखौ सोलायनो हायो नै लोगोफोर बाव क्लिक खालामबा नोंथांमोना नुनो हागोन दायो एड्रेसखौ माबोरै सोलायो बे नेमाबो डेट अफ बार्थआबो गासिबो सेमानोखा माबोरै सोलायो दायो आं एड्रेसखौ खोन्थागोन एड्रेसखौ हायो नालाय लोगोफोर नोंथांमोना नायलांबानो जाबाय जेब्लानाखि नेम डेट अफ बार्थ जेन्डार बियो सोलायनो हानाय टाइम फैगोन बेबायदिनो ब्लु कालारनि जाखागोन दै लोगोफोर नोंथांमोना बेखौ चेक खालामबाय थाबानो जाबाय दायो आङो एड्रेसखौ माबोरै सोलायो बेखौ खोन्थागोन बिनि थाखाय नोंथांमोना नैबे प्रसिड टु आपडेट आधार होनाय दङ बेवहाय क्लिक खालामना होबानो जाबाय बेयाव क्लिक खालामनाय लोगो लोगो नोंथांनि कारेन्ट डिटेल्स बा कारेन्ट एड्रेसा ओंखारफैबाय दै बेयाव श' जाबाय नै आङो बेखौ ब्लार खालामना होनाय जाबाय प्राइभेसिनि थाखाय दायो नैबेयाव गाहायाव नुदों नोंथांमोना डिटेल्स टु बि आपडेट होननानै बुंदों नैबेयाव केयार अफ होनानै बुंदों बेयाव केयार अफआव नोंथांनि गार्जेननि नेमखौ होनांगोन दै नोंथांनि बिफानि बा फादारनि नेमखौ होनांगोन आरो जायफ्रानाखि हिन्जावसाफोर गुबुनावहाय गुबुननि न'खराव हाबा जाहैबाय नोंथाङा जुदि नोंथांनि हासबेन्डनि नामखौ होनो गोसोबा नोंथांमोना बेयाव होनो हागोन दै लोगोफोर बेनिफ्राय नैबेयावहाय हाउस नाम्बारखौ होबानो जाबाय भटार कार्ड बा रेशन कार्डआव थायो हाउस नाम्बारा बेनिफ्राय नैबाव नोंथांनि स्ट्रिट रड लाइन बेखौ होदो आरो नोंथांनि एरिया लकेलिटिखौबो होबानो जाबाय बेनिफ्राय नैबावहाय लेन्डमार्कखौ होदो बेनिफ्राय नोंथांनि पिन क'डखौ नैबावहाय होबानो जाबाय बेनिफ्राय नैबे स्टेटआवहाय नैबेयावहाय क्लिक खालामनानै नोंथांनि स्टेटखौ बा जोंनि आसामखौ क्लिक खालामना होबानो जाबाय आरो नैबे गाहायावहाय डिस्ट्रिक्ट दङ बेवहाय नैबेखौ क्लिक खालामनानै नोंथांनि बबे डिस्ट्रिक्ट नोंथाङा बबे डिस्ट्रिक्टनि बेखौ क्लिक खालामनानै सिलेक्ट खालामना होबानो जाबाय बेनिफ्राय नोंथांनि भिलेज पस्ट अफिस होदो बेखौहाय बेनि थाखाय नोंथांमोना मोनसे डकुमेन्ट्स आपल'ड खालामनांगोन दै नोंथांमोना बेयाव नुनो हादों मेनुवेल आपल'ड नोंथांमोना बेखौ बावनो दोनबानो जाबाय बेनिफ्राय नैबावहाय सेलेक्ट भिलिड सापर्टिं डकुमेन्ट्स टाइप बेखौ नैबावहाय क्लिक खालामनानै नोंथांनि डकुमेन्ट्सखौ सेलेक्ट खालामदो नोंथाङा माखौ सेलेक्ट खालामबानो जाबाय डकुमेन्ट्सखौहाय आरो बेनिफ्राय नैबावहाय क्लिक खालामनानै जे नोंथांनि फाइलनिफ्राय नोंथांनि जे डकुमेन्ट्सखौहाय रेडि खालामनानै लाखानानै बेखौहाय बावहाय हाननानै लाबोबानो जाबाय दायो बेवहाय नुगोन आङो दायो डकुमेन्ट्सखौ लाबोबाय आङो HD सार्टिफिकेट माने कास्ट सार्टिफिकेटखौ लाबोबाय बेवहाय 100% आपल'ड जाबाय नै बेनिफ्राय नोंथांमोना नैबे गाहायाव नेक्स्ट लिरनाय दङ बेवहाय नोंथांमोना क्लिक खालामना होदो दायो बेवहाय बेबायदि ओंखारबाय नोंथांमोना नायनो हागोन नोंथांनि एड्रेस सापर्टिं डकुमेन्ट्स गासिबो आरो नैबावहाय निउ एड्रेस नोंथांमोना जेखौनाखि आपडेट खालामबाय बेयाव श' जागोन दानिया नैबे गाहायाव नैबे गल नुदों सार्केल नुदों बेवहाय क्लिक खालामना होनो नांगोन बेखौबो बे क्ल'जआव सेरना होबानो जाबाय नेक्स्ट दानिया नोंथांमोना एड्रेस कारेक्सन खालामनायनि थाखाय 50 रुपिस अनलाइन पे खालामनांगोन दै नोंथांमोना 50 थाखा फिस होनांगोन आरो बेनि थाखाय नोंथांमोना नैबावहाय सार्केल नुदों बेखौ टिक मार्क खालामदो बा क्लिक खालामदो बेनिफ्राय नैबे गाहायाव मोनसे जिखुनु मोनसे अपसनखौ क्लिक खालामना होबानो जाबाय बेनिफ्राय नोंथांमोना बेयाव नुदों माजों नोंथांमोना पेमेन्टखौ खालामगोन बेवहाय फन पे गुगल पे नेट बेंकिं दङ नोंथांमोना जिखुनु मोनसे सेलेक्ट खालामनानै नोंथांमोना पेमेन्टखौ 50 रुपिस खालामबानो जाबाय बा दानबानो जाबाय जेब्लानाखि पेमेन्टआ साक्सेसफुल जायो नोंथांमोना जेबो रिफ्रेश खालामलाबायनो नाङा दै बियो हारसिंनो नोंथांनि खामानि मावनायाव थांफिनगोन आरो आधार कार्डनिफ्राय नोंथांनो मोनसे एक्न'लेजमेन्ट स्लिप होगोन बेखौ डाउनल'ड खालामनानै लाबानो जाबाय बेजों नोंथांनि आधार कार्ड कारेक्सन एड्रेस कारेक्सन खालामनाय जे स्टेटासखौ नोंथांमोना चेक खालामबाय थानो हागोन आरो जे बियो जेब्लानाखि कमप्लिट जागोन जेब्लानाखि आपडेट जागोन नोंथांनाव अरिजिनेल आधार कार्डआ पस्ट अफिसनि दुवारै गोदानै थांफिनगोन दै लोगोफोर अब्ला दिनैनि भिडिअआ एसेनोसै लोगोफोर भिडिअखौ मोजां मोनदोंबा अन्नानै लाइक खालामदो आरो हायोबा नोंथांनि लोगोफोरनो शेयार खालामनानै होबानो जाबाय आरो जायफ्रानाखि चेनेलाव गोदानै फैदों अन्नानै बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय बेबादिनो बर' रावजों लेटेस्ट नोंथांमोना भिडिअ मोनबाय थागोन आरो लोगोफोर माबाफोर डाउट जादोंबा नोंथांमोना कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय अब्ला एसेनोसै लोगोफोर नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनगोन